नंगौ नैबे समाव आङो जनबिल मेला बेरायनायजों लोगोसेनो बर' सुबुं सानै लोगो मोनदों आं बिथांमोननिफ्राय मिन्थिनो लागोन जे मा बुङो बिथांमोना माब्लानिफ्राय फालिनाय बे हाबाफारिखौ थामहिनबा जनबिल मेला टिवाफोरनि जायो दा बेवहाय माब्लानिफ्राय फालिनाय आरो नोंथांमोना बे जायगायाव जिहेथे दंफैयो दा मा बुङो बे समाव बे जनबिल मेलाया जाबाय दिनै 1400 ख्रीष्टाब्दनिफ्रायनो सोलिबोनाय जादों आरो जों बेयावनो परम्परा हिसाबै जों पाहारियानि हाजोसानिफ्राय जोंनि पाहारियाफोरा फैयो आरो जोंनि थुलुवानि मानसिफ्रा फैनानै जों बेयावनो एकत्रित जानानै जोङो दिनै बिनिमय प्रथा जों सोलायनाय जायो आरो बेयावनो जोंनि मेलानि नामै माबाबो दोङो बिलोबो दोङो बिलोफोराव ना हमनाय जायो ना सिखार खालामनानै ओमफ्राय बबेनिफ्राय फैदों दा जोङो दा बे खाथि खालानिनो मरिगाव जिल्लानिनो जोङो मरिगाव जिल्लानि जों गुबा मौजानिनो जोङो बर' जोंबो ओरैनो जेरै बिभिन्न धरननि जाति जनगोष्ठी लोगो नांनानै जेरै असमा जों गोरोबलायदोंमोन असम दादोंमोन ओरैबायदिनो जोंबो गोरोबलायना थायो आरो सानबेसे जायो बेथ' सानबा जायो दा बेहाय बर'फोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो नामा बर'फोराबो बाहागो लायो नाना बर'फोरा लोगोसेनो जोंनि इयावनो दा गंब्रै गंबासो जोंनि बिलो दं बे बिलोआवहाय जोङो गुभा राजानि जोङो खाना जायो जेनेকৈ मिलिनानै बेनिफ्राय जोङो बेयाव थांनानै माबानानै बेनिफ्रायनो जोंनि हाजोसानिफ्राय फैनानै जोंनि धरिल' पाहारिया माबा आनैमोना दा बेनिफ्रायनो जोङो बिनिमय प्रथा लांनानै बिथांमोना हालदि हाइजें आरो लाव बेफोरदि लाबोनानै लाव फान्थाव लाना फैनानै बेनिफ्राय जोङो बेनिफ्राय बिथांमोना फिथा सौराय लांनानै बेवहाय बिथांमोना माने दमासि फालिहैयो आरो फुजा हैगोन देग्लाय सैथो मांखौहा आरो मोनसे बेयाव फुजा दोङो लक्ष्मी फुजा होननानै बुंनानै जे गुभा देव राजानि न'सिम जागोन बेयाव जोंनि थाकुदबा बिलो दोङो थाकुदबा बिलोनिफ्राय ना दिखांना लांनानै बिथांमोना बेयाव फुजा होगोन जोङो बेयावबो लोगो लाब्बा जानानै जोङो इयावनो बै फुजायावहा बाहागो लानानै बिथांमोनजों जों लोगो लाब्बा जानानै जिहेतु बेयाव टिवा काउन्सिल दोङो टिवानि एरियानि मानसि जों टिवा एरियायावबो दोङो दा इतिमध्ये जोंनि बर' कसारि काउन्सिलाबो जोङो दा इतिमध्ये दाजाबदो मोनबाय जोङो बेयावबो जोङो दा डिस्ट्रिक्टनि जोङो सानैबो सोद्रोमा बे डिस्ट्रिक्टनि सोद्रोमा जों बिसोरजों लोगो लाब्बा जानानै जोङो मोजाङैनो माने माबादों होननानै सानदों जोङो दा नोंथाङा ना सारनायनि बाथ्रा बुंदों बे ना सारनायनि ओंथिया मा ना सारनाय मथे बेयाव जोंनि गासैबो जोंनि एरियायावनो गुभा एरियानि मानसिफोरानो लोगो नांनानै जों बेयाव ना गुरनानै जों खाना जायो बोथिसे जायो लोगो लाब्बा जानानै बोथिसे जानानै बै अम्बासालिनि उननिफ्रायनो जोङो बेवहाय जोङो जनबिल मेलाखौ फाथिनाय जायो बिदा बिफं होननानै थाज्लायो आरो गोरोबलायनानै बेसेबांसो बेहाय दा बेहाय पाहाराव थानाय रायजो राजाफोरा मा हारिनि सुबुंफोरा बेवहाय बांसिन बाहागो लायो जोंनो टिवाफ्रानो बेसे बाहागो लायो बिनि लोगोनो जोंनि खाथि खाला कार्बि दोङो आरो जोंनि बर' हारि दोङो बर' हारिमुनाबो जोङो बेयाव जोंनि उत्तराखन्डसो गामि दोङो बर' हारिनि मानसि बे उत्तराखन्ड गामियाबो जोङो लोगो लोब्बा जानानै बिथांमोननि लोगोनो जोङो बे मागो फोरबोखौ जोङो बेयावहाय बे जनबिल मेलाखौ जों फालिनाय जायो आरो गिबि सानाव मा हाबाफारि थायो बेयाव गिबि सानाव जोंनि बेयाव खामानि मावनो गोनांथ' जेबो माबा दोङो जोंनि बेयाव हा हुनिबो खौरां दोङो मा जायो फार्स्टाराव जागायजेननायनिफ्राय नैबे फेस्टिभेला जनबिल मेलाया गिबियाव मा हाबाफारि जागोन गिबियाव जोङो प्रथमनो पताका तुलन जागोन ओमफ्राय न' लाबोनानै जोंनि धरिल' बेखौ न'फोरखौ जोंनि कमिटियानो एसे खानानै होयो जोङो कमिटिनिफ्राय जोंनो माबा मोनसे माबा रुमफोरखौ होनानै जोंनिफ्राय माने डेभेलप जानानै माने रां रुफानि बाय डेभेलप जायो आरो माने बिदि खालामनानै बिथाङानो जादोंमोन जे नैबे मरिगाव ओनसोलनिनो सासे बर' सुबुं आरो बिथांमोनखौ लोगो मोननानै आङो बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो हाबाय जनबिल मेलाया माब्लानिफ्राय फालिनाय जायो आरो बिथांमोना माबे समाव बिथांमोना नैबे जनबिल मेलाखौ फालिनाय जादों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आं नैबे समाव आरोबाव दिन्थिनो नागिरदों बेवहाय गासैबो जे मुवा बेसादफोरखौ एक्सचेन्ज खालामनाय थामहिनबा सोलाय सोल' खालामनाय बे
बे हाबाफारिया दा सोलिबाय थादों गुबुन गुबुन जायगानिफ्राय बा जायगानिफ्राय लाबोजानाय जे फसलफोर बै फसलफोरखौ बिथांमोना एक्सचेन्ज खालामो थ' नोंथांमोननो आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।